नैबे थुक्राझारनिफ्राय फैग्रा बे जेरे लामानिफ्राय फैग्रा दा हाबमासै नै जोंहा आमोखाफोर दंफैयो सानैनो गल' नायबावबाय आंखौहाय सियार होजोबदों माबो जायगा गैलायला सोरबा सोरबायाथ' नै फट' लानायासो बेस्थ' जाजोबबायानोसै दा देखायगोन आं जायखिया थांग्रोनि जोङो थांग्रोनानै देखायलांग्रोनि बांद्राय खबराव एसे बासोसै आङो मेगनानो फिनांलाबायजोबसै मोनसै खोनासंनो मा मेसेज हाबनो बिनि नायनाय बिनि रायज्लायनाय बिनि मावनाय बायदिसिना सेन्टेनारि सेलेब्रेसन कमिटि बे जेनेबा माबा माबि लाखिग्रा खोमा फैसानो रेजिस्ट्रेसन अफिस नैबे मानसियानो दानो टाइमा जाथ'वाखैसो जाथ'गोनाबो ने जायि सावनो जुदि मानसिया बुंबायब्ला आरो हागे जानांगौब्ला माबायदि मानसिया थांथारबो जामाय ओरैथ' लामा गैयाना बिनि थांनानै दा जोङो फैबाय ओरैहायबो नै देलायग्रा माग्रा रेडि फट' लानायनिफ्राय बेस्थ' सोरबा सोरबाया दा जोङो मेन लामाजों फरायगासिनो दङ जोंनि प्रग्रामा 12टानिफ्राय 12:30निफ्राय जागोन मेन गेटखौ ओरैबायदि मोजां खालामना होदों दा 98 एनुवेल कनफारेन्स BBC थुक्राझार नैबे मेन गेट जाहैबाय आरो नै मानसिया दानो फैला माने प्रग्रामा जायाखै मानसिया बुंजेनबायानो नै बेजों नागिरनांगासिनो नामा थांनो ओरैबो माने बेजों आंना लामा गैला बायदि मोनबाय आङो दा बेजों थाबायलाङासै बारा थाग्राफोर जानांगौ ओरै हाबजानो नङा जोङो मेन गेटजों हाबला माने मेन गेटजों हाबथ'ला बायदि मोनबाय माने जायगायाथ' एसे गैलाया आरो होमब्लाबो जों हाबनानै नायनि बेजोंहाय कार पार्किं दङ साहा दङ मानसिफ्रा साहा दावखोनो मिलै सियार थिखानाय दङ जायखिया साहा मेन दङ मेरला जायगायावनो जोंनि प्रग्रामा दाबो जायाखै ओरैसिमखौ खोनाखै दा बेबो रेडि जायाखै दासो जासिगोन नै होमब्लाबो रेडि जाबाय ओमफ्राय बिनि सिगांनो मानसिफ्रा ओरैबायदि जायगा मोननाय जाबाय हुलुस्थुल जाजोबबायानोसै आरोखि थारमाने ना माथो होनो ने माने जायाखैनो माने जायगा थोलायलायनि जाबाय आरो जायखिजाया माने होमब्ला आंबो बेवहाय थाफैबाय जिरायबाय नायफैबाय आरोखि नै लोगोनो थिगै दं नोंनि जायगा फोजोबबाय फस'खा बेनिखौ जादोरा जायखिजाया पार्टिफोर जाबाय रेडि जाबाय जासिगोन आं बिदिनो एफा देखागौमानि देखायलांगोन आरो नै ओरैहाय आलासिफोर बियो दा माइनाव गैनाव आलासिफोर जिरायोना हनै ओरैहाय जथा दामनानै बिखौ बाख्नायदो गोबारै गोमग्रा खावांखौ दामनानै बिखौ बाख्नायदो बयबो हां गोनांथार फोरबोखौ बाख्नायदो नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो इसोरा बे बायख'नि सायाव फरायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों जोङो बे समाव आर'ज खालामगोन
square Halo. tima tham din जानानै जोंनि दङ जि program बे जोङो program रंजानाय जानोसै मोनदों जोंनि बे जिरायबाय exchange नै। programआव सार होजों जोंनि बे रायलायनायखौ जाफुंहोनो जिरायबाय थाखाय आरो जि दा जासिगोन आं मेथाइ हागौमानि खनगिरि दसे दसेनो टीम नोंथांमोना बिथांमोना रेडि जाबाय सफैनो हाबाय नोंथांमोना जोंनि बर' नायबानो बेप्टिस्ट जाबाय कन्भेन्सननि दिनैनि एसिस्टेन्ट जि इउथ प्रग्राम सेक्रेटारि सानजौफुनि मिस्टार आं इंकुश बेखौ सरगयारि आरो जों सानैजों इउथ जिरायबाय प्रेसिडेन्ट मिस्टार अमृत दैमारिखौ लानानै एक्टर नोंथांमोननि मोजां टीम टाइमा बयखौबो एक्टर जौस्राङाव मोजां फैनो आं खावलायदों अन्नानै जौस्राङाव फैदो जोङो नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लानो हास्थायदों मोजां साजायदों फट' लादों होनाङा लाइथिया नोंनि मोखाङाव नांगौ एसे बेगाव थां थां नुबाय दा नै बिसिबां मोजां केमेरा रल केमेरा एक्सन मिनिदो हाजेजेवनो थिसं र' हाबना चेन्ज ओरै हाबना चेन्ज दां हाब मा थफ्ला मोनखोलै इसोरला भलन्टियारफ्रा थफ्ला मोनदों आरो माबा माबि हाबायसै नामा ओरै नार्जारि ओमफ्राय नों हालाय हाद्रि जाबाय भलन्टियारफोर नै बेयाव होंगो दोंगो जादों मिस्टार खाम्फा आयो जयमासि गोबावसैमोन नुयिया माबोरै खबर सबर मोजां ने दे नाम्बार साम्बार गैला फन हरलायलाबो जालायलाय जाहैबाय दे गाबाय नै गाबाय दे बहाय नार्जारि माबा बसुमतारी थांनो हाला बे स्टुडेन्टफोर लोगो मोनबाय ओरैनोबो होंगो दोंगोनो फिसाफ्रा बांद्राय हाबलाबायनोसै हाबलांसै मा बसुमतारी ओरै गिदिंसै नोंसोर नायनायसैल' गैखाबाय नालाय बियो 2025 मोनजोब्बाय एन्डिं फानाव फैबाय गिदिंनायनि नै लाइटनाबो हरावबो एसे मोजां नुनो हागौलै खिन्थु आं मा बुस्थु बैयाव ना Mr. Boss, hello. Yes, boss. दै गग्राया नै ओरैहाय नांबोदो ओरैबा दै गलायो नै फानखो ना मा जाखो बेफोरखौ जेनेबा फानदों नायदों बन्दु itu sel kore आच्छा हुदिसो हा जाना बाबा बिले दैया बिनो मोना नै दै गग्राया माने फिदिङाखिसै ना गैया बियो माने दै गोग्लैयोमोन इयो बन्द जाखो ना मा जाखो बेबा जालियो गैला Di, gelito.
Này, जिरायग्राबो खालामा होनो जाखसै Mau nằm đây nè ya? Foto lagi saya, madam? Lah kau vậy? Lah cái sao nào nữa? Hai, Miss Jaya. Ki kurisiko? Susiri bari jamu naska. Silpi lah dia, from? Angin gelit ini, punya mawanya kamera satra kan lah jiwa. Lah tuh, betul silpi lah tuh, betul. Keep dulu ini, keep. Kerap keep aku mana? Nih area berapa sih? Latar dong nih, Amteka area, Bamunggaw area, Borpetar area nih, oमफ्राय Dekejuli area, Jonai, Kokrajhar, Taikazora, 8 area. Moजां खालामनानै होदों दे आहा ओरै थांबाय होनबायला गेलेनो फैफिनले ओइ दिनैहाय नोंथांमोननो जि शेयार खालामबाय बेनो दायो लाइटिंनि एसे प्रब्लेम जाबाय लाइटआबो एसे मोनानायखायसो लाइटनि प्रब्लेम जाबाय ओमफ्राय दिनै जि प्रग्राम बेबो बेखिनियावनो जोबनानै थांबाय मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो आंखौ गावनिनो आंगोनि फंबाय मोनोब्ला साबस्क्राइब बा फल' खालामनानै लादो बाय लोगोफोर देग्लायनि 2025 नि 98 एनुवेल कनफारेन्सआ दिनै बेखिनियावनो जोब्बाय